खुवाई हांखोर के अंतर्गत अथाईबारी क्षेत्र में सुमंद्र देववर्मा नाम के एक व्यक्ति के परिवार ने अपनी ओर से गांव के लोगों को भोजन सामग्री सौंपे। गांव के लोग और उनके परिवार इस पहल को करके काफी खुश हैं। क्रिसमस जिसु आसाइमानी सालो जतन खातन खाजा काय पालालाय दङ इंगा काय जतन नायथतनो फटकाय कांलाय तुमलाय बेरलाय दङ आपुनि बागैनो जे गबरंनो किचा मिचा माइ बाय मुइ बाय थायो जों दिनै बागना हनै फायो बाबो बागखा खरक बसुंनो नर तिनो बाहाय बाग बाबो सुग दरतै जों 10 जना मतन मानखा तेबो मानखै तेबो ना हनै जों चाइ दलायनो दङ अरि थाने के बनि चुपा चुदा तो के नि सुबा सुगरै जिनि परिवार काइसानो जों वान सुगलायै अ रिना हनै सुबायलायनान हनै फायलै अ तंखंनै सालो तै जिसु आसाइमानि सालो तिनिने हाय दिनो नंबा बाहाय कौरक गचाराम बसुं तंक संदे लुगरं नाय तंनाय अ मांखिनो दिनिने हाय दिनो जत जिनि त्रिपुराबासिनि बररंनो जानि जानि हामजायो जत जागानो जे नुगिया काना खरा गुजारनो मति हायकै जत सुबाय माखाय बेलाय हामखौनाय आबुनि बागै आं बरंनो कयमु कयो नरम खरक बसुंनो बागना हिनि नर तिनि वान सिनि फेमानि अबरं जों तो दिनि इन टोटल जतन कम्पनो 30 जना मतन न बागनानि हिनि फाइमानि ताक्सु जरा 9-10 जना मतन मानखा एरपरे तेबो मानखै तेबो रिवै थानाय हिनि नवान सलाय दं एन दारानि सिनि मुंगखाय आनि सिनि मुंखाय आंखाय आन पाराका आथायबारि ताय आं पुरा मथानि मेम्बार माने अब बाहाय मथानि अब हंखाय चिनि बार्टिस चार्जनि मथानि मेम्बार